रखी बाहिनीनि दरमाहा बारायनायखौ होआखै जोंनो बारायनाय दरमाहाखौ नांगौ जोंनो 23,000 बारायनाय दरमाहाखौ होआखै जोंनो 23,000 दरमाहा बारायनायखौ होआखै बारायनाय दरमाहाखौ मोनाबा जों गोजोना जोंनो बारायनाय दरमाहाखौ होआबा जों गोजोना 1 तारिखे धरना এই ধর্না চলি থাকিব যেতিয়ালৈকে প্ৰাপ্য ধন আদায় নিদিয়ে এই ধর্না চলি থাকিব बेनिफ्रायनो बिथांमोना हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि मावख'आव बिथांमोना मैयानिफ्रायनो 3 घन्टानि हाबाफारिजों मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन थिग बेबायदिनो दिनैबो बिथांमोना हायुङारि हाग्रामानि बिथांमोना हमगार्ड बिथांमोना माखासे जेंना जेंनिजों मैखो लानानै बा बिथांमोना दरमा होयैखौ लानानै माखासे दासिमबो बिथांमोना मोनसे धरनानि हाबाफारि लादों बे समाव जोङो माखासे बिथांमोनजों बेनि सोमोन्दै जोङो मिथिना लानो नाजागोन बिथांमोना आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै बिथांमोना जोंनि दाबिखौ मानिना लानांगौ होननानै बायदिसिना बिथांमोना होदों बे समाव जोङो माखासे खालामनाय उद्देश्यआ जाबाय मानासाव हमगार्डफोरनि दरमा बारायनायखौ होआखै मानि थाखाय होआखै माने जों मोननो गोनां प्राप्य दोहोन रां रुफा 14,000 मान्थलि जना थाबोनाय रांखौ होआखै मानासाव बेसेबांबा दुखु खालामनानै दंबाय दं हमगार्डफोरा जों मोनबा रेन्जनि अल मानासनि हमगार्डफोरानो धरना खालामदों जोंनि बारायनाय दरमाहाखौ होआबा जों मानिना लाया जोंनि दरमाहा बारायनायखौ जोंनो होनांगोन जितिया दरमाहाखौ होगोन होमब्लासो जों गोजोनगोन जितियाলৈके जोंनो दरमाहाखौ बारायनायखौ होआ होमब्ला जोङो धरनाखौ जों हर सान खालामबायानो थागोन बिथां CM प्रमद बर' सारखौ जोङो खावलायहरो जोङो बे जोंनि मानास अरण्य माने हाग्रामायाव जों हमगार्ड पार्टी 126 हमगार्ड जवानफोरा जोंनि थांनाय 22 अक्ट'बरनि 19 तारिखनिफ्राय जिथु बारायनाय दरमा बेखौ जों दासिमबो मोननाय जायाखै सार ओंखायनो जोङो 126 जोंनि गृह रक्षी बाहिनी एबा हमगार्ड जवानफोरा जों बै दरमाखौ मोनागौमानि जोंनि दिनैनि मानासाव बासबारि रेन्जआव जोङो जोंनि जिथु धरना बेखौ जोङो दरमाखौ मोनागौमानि जोङो बे धरना कार्जसिखौ जोङो ओंखायनो नोंथाङा नुदोंबोला जोंनि समस्याखौ समाधान खालामनांगौ सार बेखिनिखौ बुंनानै आङो नोंथांसिम बेखौनो जनायनाय जाबाय सार माखासे खोथा बुंबाय जों बे समाव जोङो माखासे खोथा जोङो मिथिना लाबोगोन কি খবৰ কালিৰ পৰা ধৰনা দি আছোঁ মানে আমাৰ যিটো বৰ্ধিত দৰমহা এতিয়ালৈকে পোৱা নাই আৰু যি ৰৈ যোৱা আমাৰ যিখিনি প্ৰাপ্য ধনখিনি সেইখিনি এতিয়ালৈকে পোৱা নাই যেতিয়ালৈকে ৰৈ যোৱা প্ৰাপ্য ধনখিনি আমি নেপাওঁ যেতিয়ালৈকে আমাৰ বৰ্ধিত দৰমহাখিনি নেপাওঁ তেতিয়ালৈকে আন্দোলন চলি থাকিব কাৰণ তেওঁলোকে আমাৰ মাহৰ পিছত মাহ দিন ধৰি এনেকৈ ঠগাই আছে আজিলৈকে সেই এবছৰ খবৰ হ'ল এতিয়ালৈকে আমি সেই প্ৰাপ্য ধনখিনি আজি পোৱা নাই ৰৈ থকা প্ৰাপ্যখিনি পোৱা নাই আমাৰ যিখিনি পাব দৰমহা বঢ়া দৰমখিনি 10 টকা সেইখিনি পোৱা নাই গতিকে যেতিয়ালৈকে আমি নেপাওঁ তেতিয়ালৈকে এই আন্দোলন আমাৰ চলি থাকিবই আৰু 1 তাৰিখে আমাৰ যিটো মানাহ অপেনিং হ'ব তেতিয়াও আমি এই মানাহৰ ছেকেণ্ড গেটত তেতিয়াও আমি ধৰ্ণা চলি থাকিব আমাৰ আমি ইয়াতে বাসবাৰী ৰেঞ্জ ভূঞাবাৰী ৰেঞ্জ আৰু পানমাৰী খুকলুং মানে 103টা ৰেঞ্জ লগ হৈ আজি 126 জন ল'ৰাই ইয়াত উপনীত হৈছোঁ যেতিয়ালৈকে এই কাৰ্য আমাৰ কোনো ফুল সিদ্ধান্ত নহয় যেতিয়ালৈকে আমাৰ প্ৰাপ্য ধনখিনি আমাৰ ATM-লৈকে বা একাউণ্টলৈ সোমাই নাযায় তেতিয়ালৈকে আমাৰ এই আন্দোলন চলি থাকিব যেতিয়া আমাৰ প্ৰাপ্য ধনখিনি আমাক আদায় দিব তেতিয়া আমি আমাৰ ধৰ্ণা আমি ভংগ কৰিম আমাৰ এই মানসত মোটামুটি 100 বৰ্তমান যি ল'ৰা আছে আমি 126 জন ল'ৰা আছে আৰু ইয়াৰ পৰা ৰিলিজ হৈ যোৱা মোটামুটি আৰু 15-20 জনমান ল'ৰা আছে মোটামুটি 140 জন ল'ৰাই বৰ্তমান এই প্ৰাপ্য ধনখিনি পোৱা নাই
माखासे खोथा फोरमायबाय बिथांमोनानो बुंदों माखासे गावसोरनि मोननो लागा बेथनखौ मोनाब्ला बिथांमोना सोमावसारबाय थागोन होनना बुंदों आरो लोगोसे बिथांमोना दिनैनि बे धरनानि हाबाफारियाव गासै बासबारि हायुङारि मानासनि बासबारि मावख'आवनो बिथांमोना मैयानिफ्रायनो मोनसे गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ जों नुनो मोनदों बे समाव आं दंफैयो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारी खौरां। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जामबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।